बिथांमोना जि बुंदों बिथांमोना गासिबो माने नंखाय खोथा बुंनानै रायजो राजाखौ कनफ्यूज खालामनायनि बाथ्राखौ बुंबाय थायो। नंखायनो दिनै बिथांमोना दिनै जे फैलर बिटिसिखौ दिनै बिथांमोना जौगानायनि खोथा बुङो, बिथांमोना दिनै खोलैलांबाय थादों। बिटिआरआव सुक्ति जानानै फैनाय बे दफाफोरखौ बिथांमोना दिनै मावफुंनो हायाखै। क'क्राझारावथ' बिथांमोना देरहानो हाखाया, बेखौ रायजो राजाफ्रा अलरेडि सिद्धांत लाबाय। नंखायनो दिनै बिथांमोना जानला मोनला बाथ्रा बुंनानै रायजोफोरनि गेजेराव नंखाय बाथ्रा बुंनानै माने कनफ्यूज खालामना होनो नागिरदों आरो। रनजित बसुमतारी बिथाङा सासे इएम जानानै गावनि दलनि सायावनो बिसास गैया। नंखायनो बिथाङा जि धरনের खोथा बुंबाय थादों, बिथांमोननि खोथानि बुंनायनि जिथु माने सोदोब बा बिथांमोना जि बाथ्राखौ बुंदों बे मथा-मथि नंखाय होननानै फोरमाय जादों। मानोना दिनै बिथांमोना गिनाय फैदों। दिनै गावसोरजों नंखाय खोथा बुंनानै दिनै रायजो राजाफोरनो जि मोनसे प्रलोभन होदोंमोन बेखौ मावफुंनो हायाखै। दिनै खाम्फा बरगयारी बिथाङा खुनु पइन्टे इउपिपिएलआव थाङा। मानोना बिथांमोना सरकारखौ मोजां सालायनो हाखायाखै। बिथांमोना बेर्थ जादों, मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै। दफाफोरखौनो नांगौ बायदि बिथांमोना दिनै इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै। माखासे एक्स एनडिपिनि सेंग्राफोरखौ जेरैबायदि रिहेबिलिटेसन होनांगौ बेबायदि होनो हायाखै। केसखौ फोजोबनो हायाखै। नंखायनो दिनै बिथांमोना जि बाथ्राखौ बुङो सासे माने मोजां बा साननो हानाय मोजां सिन्था धारना माने गियानिनि राव नङा आरो। बिथांमोना जि बुंदों बिथांमोना गासिबो माने नंखाय खोथा बुंनानै रायजो राजाखौ कनफ्यूज खालामनायनि बाथ्राखौ बुंबाय थायो। नंखायनो दिनै बिथांमोना दिनै जे फैलर सम गैला, बिथांमोना अलरेडि 4 बोसोर जाबाय, 1 बोसोरल'सै। बे 1 बोसोराव बिथांमोना दिनै गिनाय मोनसे फैदों आरो नुदों जे एबार बिथांमोना दिनै दरं आरो उदालगुरियाव बिथांमोना केन्डिडेट होनो हायाखै। बेखौ रायजो राजाफ्रा नोजोर होदों। क'क्राझारावथ' बिथांमोना देरहानो हाखाया, बेखौ रायजो राजाफ्रा अलरेडि सिद्धांत लाबाय। नंखायनो दिनै बिथांमोना जानला मोनला बाथ्रा बुंनानै रायजोफोरनि गेजेराव नंखाय बाथ्रा बुंनानै माने कनफ्यूज खालामना होनो नागिरदों आरो। नंखायनो दिनै बिथांमोना मा मावनो नागिरदों, मा बाथ्रा होदोंमोन रायजो राजाफोरनो, बिथांमोनाथ' मोनसेबो मावफुंनो हायाखै। बिटिसिखौ दिनै बिथांमोना जौगानायनि खोथा बुङो, बिथांमोना दिनै खोलैलांबाय थादों। बेखौथ' आं बुंनाय बाथ्रा नङा, बेखौथ' रायजो राजाफ्रा मेगनजों नुबाय थादों। दिनै बिथांमोना बिटिआरआव सुक्ति जानानै फैनाय बे दफाफोरखौ बिथांमोना दिनै मावफुंनो हायाखै। नंखायनो रायजो राजाफ्रा बिनि सायाव स्पस्ट आरो। बिथाङा जि बाथ्राखौ बुंबाय थादों, इलेक्सनखौ मा सेन्सआव बिथांमोना लानानै खालामबाय थानो नागिरदों जों मोनथिया। दिनै जों मानि थाखाय आन्दलन खालामदों, बर'फ्रा माखौ लानानै दिनै दावहा होदों, बे हाखौनो दिनै गावनि थाखाय मोननो थाखाय अधिकार लानानै दिनै नांदों। दिनै बिथाङा पावार मोनदों होननानै जानला मोनला बिथांमोना दिनै इलेक्सन खालामलाबाय थाबाथ' जानाय नङा। बिथांमोना सोरबा इलेक्सन खालामदों होननानै सोरखौबा दाय मोनदों होननानै जानला मोनला खालामलाबाय थाबाथ' जानाय नङा। दा बिनि बिथांमोनखौ दिनै अबाव संस्थापन होगोन, मोरै बिथांमोना हा होगोन, मोरै लामा दिन्थिगोन, बिथांमोना बिनि सिगां बेखौ सानग्रोनांगौ। नंखायनो आं खावलायदों बिथांमोना इलेक्सन खालामनायनि सिगां बै ओनसोलाव थानाय सुबुं माहारिफोरखौ मोरै संस्थापन होगोन बिथांमोना बेखौ सिन्था खालामखानाया मोजां। ओंखायनो दिनै जों नुदों बिथांमोना दिनै समयसाखौ फोजोबनो नागायै समयसाखौ बिथांमोना बांसिन माने सोमजिहोदोंसो आरो बिथांमोना। ओंखायनो दिनै रायजो राजाआ बिनि सायाव जथेस्थ' सांग्रां, बुजिनो हादों, नोजोर होदों। जों मा मोनदों मा मोनाखै बिथांमोना स्पस्ट। दिनै बिटिआर मोननानै मा मोनखो आरो दिनै बिटिसिनि उनाव मा दंमोन गोहोआ जों स्पस्ट। दिनै जोंबो थगायनो हागौ, सोरखौबा थगायनो हागौ, खिन्थु दिनै नोंनो होनाय सांबिधानिक अधिकारा दिनै बेखौ रावबो थगायनो हाया। जोंखौ नंखाय बाथ्रा बुंनानै रायजो राजाखौ थगायनो थांब्लाबो गावखौसो थगायना लानाय जागोन बिथांमोना। ओंखायनो दिनै बिथांमोननि सायाव रायजो राजाफ्रा बिसास गैया। इउपिपिएल गभर्नमेन्ट बिथांमोना दिनै सरकार सालायबाय थादों। बिथांमोननि दैदेनगिरिनि सायाव गावसिनि कर्मिफ्रानो दिनै बिथांमोननि सायाव बिसास गैयिनि थाखाय दिनै लोब बिथांमोननि कर्मिया दिनै फैनानै बिपिएफआव जयनिं जाफैबाय थादों। बेनोथ' फोरमान ना, आरो मा फोरमान नांगौ बिथांमोननोलाय।